दासान्दि जोंनि बर' समाजाव हाबा जाखानाय खायसे आइजो खारनाय, गोमानाय आरो गुबुन हौवाजों दोनखारलांनाय जाथायखौ बांलांनाय नुनो मोनगासिनो दं। बेबादि समावनो फिन चिरां जिल्लानि बासुगाव थानानि बेन्दोंआव थानाय निलाफारा गामिनि नेरसिं ब्रह्मनि बिसि मुथि ब्रह्मआ गुबुन सेंग्राजों दोनखारलांदों होनना जोंनिसिम खौरां सफैदों। थांनाय 15 बोसोर गोलाव सम आलो गोजोनै संसार जाबोनाय मुथि ब्रह्मआ फिसायजों लोगोसे गावनि सानै गथ'खौ गारनानै गुबुनजों खारलांनाय उनाव नखरा जोबोर दुखुआव दं होनना मिथिनानै मोनदों। फिसाय नेरसिं ब्रह्मआ गावनि बिसिखौ जेरावखि थाया मानो मोजाङै मोजां न'आव फैफिननो खावलायनायजों लोगोसे सावगारियाव नुनाय बिसि मुथि ब्रह्मखौ सोरबाफोर नुस'नोब्ला 9953096910 एबा 9957815205 मबाइल नम्बराव खौरां हरनो खावलायदों। लोगोसेनो बे जाथायनि सायाव गामिनि सुबुङा ओरैबादि फोरमायो। समाज हिसाबै बहुत गाज्रि जादों जे बिथांमोना आजि 20-25 बोसोरसो संसार जाबाय, गथ'बो सानै दङ, सासेया जाबाय 11 बोसोर जाबाय, सासेया 5 बोसोर जाबाय। दा बेखिनि एथ' गोबाव संसार जानानै दिनै गावनि गथ' गथायखौ गारनानै खारनायाव जों समाज हिसाबै गाज्रि नुदों। गाज्रिया ओरैबायदि नुदों जे बिनि न'खराव दिनै बिनि गथ' गथायखौ जाहोनाय लोंहोनाय दायथ'आ कमप्लिट हिनजावनि सायाव दंमोन। बिथाङा दिनै खामला मुजिरा बा माबा मोनसे मावनाय हिसाबै फुङाव बाहेरायाव ओंखारलांनानै थाइसे थाइनै खामायनानै लाबोनायनि दायथ' दंमोन। खिन्थु बिमा हिसाबै बेनाव गथ' गथायखौ फोसाबनाय जाहोनाय लोंहोनायनि माखासे खामानि दंमोन। नाथाय बेफोरबायदि अभाबाव दिनै गथ' गथाया खस्थ' भुगिनानै दं आरो नैबे जाय खारजादों बे बिथाङाबो दिनै हांख्रायदों, दुखु मोनदों, संसार बायजादों। बे संसार बायनायखौ दिनै बोरैबा फोसाबफिननो हायो होननानै दिनै मिडियानि थ्रुयै दिनै बे बिथाङा खावलायदों जाहाथे बे खारनाय हिन्जावा मुथि ब्रह्म होनो बिथांनि नामखौ, मुथि ब्रह्मआ जाहाथे जेरावखि थाया दिनै बे मिडियानि गेजेरजों जुदि नुदोंब्ला फैफिनदों, बिथांमोनहाबो न'खरनि मानसिफोराबो फैफिनबा ग्रहन खालामफिनगोन होननानै बुंदों। रायजो राजायाबो दिनै हांख्रायदों, रायजो राजायाबो फैफिनबा मोजां मोनगोन। बिथांनि सायाव जों जेबो माने गाज्रि साननाय नङा, जाहाथे फैफिनोबा मोजां जायो। जों बेखौनो रायजो राजानि जानानै बेखौनो हांख्रायदों आरो। आच्चा, जुदि बे मुथि ब्रह्मखौ जुदि माने जेरावखि जाया सोरबाफोर नुयोबा, दल संगठनफ्रा नुयोब्ला बा माबा मोनसे आफादफ्रा जुदि नुनानै हमनानै मोनोबा, बिथांमोना जुदि हमनानै जोंनो खबर होनानै जों जुदि बे बिथांनिसिम होफैफिननो हायोबा बिथांमोननि सायाव आं जोबोद साबायखर थागोन आरो नैबे न'खराबो माने गोजोननाय मोनसे भाब थागोन आरोखि। आच्चा, मा जादों होनदों नोंनि न'खराव? जानायाथ' माबा माइरं लायनो होननानै बुंदोंमोन बियो। ओमफ्राय आं नै होमबालाय थांदो, थांनानै दा बेलासि फैफिनदो होनदोंमोन। सोर माइरं लायनो होनदोंमोन? बे दा आंनि हिन्जावानो। ओमफ्राय दाना लायदो, ओमफ्राय दायो बेलासि फैदो होनना बुंदोंमोन आं। दाना नेबायबो आङो, 4टा-5टासिम नेबायबो आङो। दाना नेयै गैया। दाना न'आव सोंहरबाय आङो, न'आवबो गैया। जाथि बाहागिनाव थांबाय आं, बाहायबो गैया। नागिरै एकदम हैरान जाबाय आं। बहा हिन्जावनि न'आ? मानिपुराव। मानिपुर चिरां डिस्ट्रिक्ट? औ। सानबेसे जाखो नोंनि हिन्जाव गोमानायालाय? दिनै सानबा जाबाय नामा दिनैजों। थांनाय समाव मा ड्रेस गाननानै खालामदों? ड्रेसाथ' बाथ' रं। न'खराव माबाफोर नांलायबाय थायोमोन नामा? जेबो नांलायाखै, खुनु दावराव दावसि हायां गैया। मा जाहोननि थाखाय खारदों बायदि नोंथाङा सानदों? खारनायाथ' आंथ' बेखौ मिथिया मा जाहोन, आंथ' बेखौ जेबो बुङाखै। नांलाय खमलायबो गैया। आंखौ बेबायदि थगायलांनो थादों एकदमबारे। सोरजोंबा खारदों होनना सन्देह खालामदों नामा सोरबा हौवाफोरजों? औ, खारदों बेयो। दा नोंनि हिन्जावखौ नोंनो नांफिनगौ? आं नांफिनगौ, औ। सोरबाफोर अनोबा नागिरना होनो हायोबा मोजां आरोखि। फनफोर रायलायदोंमोन नामा सिगाङाव? रायलायनायाथ' रायलायोमोन सिगाङाव, थेवबाबो आं जेबो बुङाखैमोन। इसिबां रायलायबाबो आं जेबो बुंला होननानै आरो रायलायनायखौ बुंबाबो मानसिफ्रा गाज्रि एसे हमथाना थायोमोन आङो। दावराव दावसि जायो होननानै।
गथ' गथाय दंना गैया नोंहा? दङ सानै दं बिनि हौवा सासे 5 बोसोर सासे 10 बोसोर दं फैफिननो मा खावलायगोन नोंनि हिनजावखौलाय? खावलायाथ' आंथ' जेबो दावराव दावसि खालामा नांगौ मोजाङै मोजां फैफिनथों मोजाङै संसार जागोन जोङो आंथ' बेखौ बुआखैबो जेबो खालामाखै नांलायाखै खमलायाखैबो